Hello लोगोफोर, welcome back to another video. नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव नैबे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय लोगोफोर। माबोरै जों फिसा गाइखेर बासाखौ गेदेर नुहोनो हागोन आरो माबोरै जोङो फिसा आरो दुइसिन जोला आथोनखौ जों माबोरै गेदेर आरो स्ट्रं जाहोनो हागोन। फैदो अब्ला भिडिअखौ जागायनोसै। माबोरै जोला आथोनखौ स्ट्रं आरो गिदिर खालामनो हायो। आथोना गिदिर जायाब्लाबो बेखौ गिदिर बायदि मोनदांहोनो हायो। सप्ता 1 निफ्राय लानानै सप्ता 4 सोलागि आथोन गेलेनो नाङा एबा दैखौ दिहुनगारनो नाङा। लोगोफोर, नोंथाङा दैखौ दिहुनबाय थायोब्ला नोंथाङा गावनि आथोनखौ स्ट्रं आरो गिदिर बायदि मोननाय नङा। नोंथांमोना बे आइडियाखौ ट्राइ खालामना नाय लोगोफोर, अब्ला नोंथाङा एसेब्लाबो मोनदांगोन। गासैबो हौवाफ्रानो थाफ्लि गिदिर आरो आबु गिदिर हिनजावफोरखौल'सो नोजोर होयो नामा? गासैबो नोजोर होआ लोगोफोर। 10-20% सुबुंफोरा बेफोरबायदि जायगायाव नोजोर होयो लोगोफोर, एबा बेफोरबायदि सुबुंखौ नोजोर होयो। माबोरै फिसा आबुखौ गेदेर नुहोनो हायो? टाइट एबा गोरा साइजनि ब्राखौ गाननो नांगौ। लोगोफोर, नोंथांमोना ब्राखौ मिथिखायो जानांगौ। ब्राया मोननै रोखोमनि थायो। मोनसेया जाबाय सिम्पल आरो मोनसे टाइट, एबा माने बियो गाइखेर बासा बायदि नङा। बे मोनसे ब्रा टाइटखौ बाहायनांगौ। कपार्टिया मोनसे मा जिराद? कपार्टिया जाबाय मोनसे प्रेगनेन्ट होबथाग्रा जिराद, जाय जिरादखौ फिसाख'नि लामाखौ बन्द खालामनो थाखाय बाहायनाय जायो। लोगोफोर, दिनैनि आथोन बिगियान भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय।